खौवो माय हाबलिया तोत्रा तै हाबलिया आनी जादुले थांमानी तैकी फिले फाइलिया बिरै बिरै मकले देश विदेश रुतुक सुखा हाइफाना नुगलिया सागोनो तै रामखे सागोले तेक्तो नांगो बुफां बलाय करायखे बुफांले तेक्तो नांगो नंगो आनो यागारि थांखे आनी बुखाबो जाला नांगो कथां तंना बो सैलिया थैना हिंखे बो थैना रोंलिया ओ जादुयै नंगो बियां कमाखा Blocky